हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। इशान उदय स्कलारशिपनि फ्लेस सोलिबाय स्टार्ट जाबाय 20 सेप्तेम्बरनिफ्राय आरो लास्ट डेटआ 30 नभेम्बरसिम थागोन आरो बेनो जाबाय NSP निफ्राय फैनाय। दा नोंथांमोना जायफोरा इलिजिबल जायो मोननो हागोन 7,800 पार मान्थ एबा 5,400। दा नोंथांमोननि फरायनायनि सायाव जायगानि मावना थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलां गासिबो खोथाखौ बुजिनो थाखाय आरो बे पार मान्थ ना पार इयार नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ मिथिगोन। थ' खायसे फुल भिडिअ नाया नोंथांमोना डाइरेक्ट कमेन्ट खालामो थ' आं रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना फुल भिडिअ नाय अब्लानो बुजिगोन। दा बेखायनो जों थांसै सोर एप्लाइ खालामनो हायो आरो बेसेबां स्टुडेन्ट्सखौ लानाय जायो आं नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौनो होनो आखायाव लादों। थ' बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामगोन। दायो लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव scholarships.gov.in NSP निफ्राय। दा बेयावनो नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन आरो बेनो जाबाय निउ रेजिस्टाराव नोंथांमोना थांनानै जायफ्रा खालामफेराखै रेजिस्टार खालामनांगोन बेनिफ्राय एप्लाइ खालामनांगोन लगइन खालामनानै आइडि लानानै। दा जों नायग्रोनोसै बे स्किमखौ सोर मोननाय जायो आरो साबेसे स्टुडेन्ट्सनो होनाय जायो इशान उदैखौ आरो बेसेबां क्लासआ मोननाय जायो। थ' बेखायनो जों बेयाव फैबाय नै थ' नोंथांमोना इउनिभार्सिटि ग्रेन्ड कमिसनाव थुनानै थ' नोंथांमोना फार्स्टआव मोनदों इशान उदय स्कलारशिप बेनो जाबाय नर्थ इस्टनि थाखाय स्पेशल स्कलारशिप स्किम दै बे लोगोफोर नोंथांमोना कनफिउस जानाङा। बेयाव गासै नर्थ इस्टनि गासैबो स्टेटनो होनाय जायो आरो बेखौ होनाय जायो गासै 10,000 स्टुडेन्ट्सफोरखौ सेलेक्ट खालामनाय जायो। थ' बेखायनो जों गाइडलाइन्सखौ नायनांगौ अब्लासो नोंथांमोना बुजिगोन नालाय। दा बेनि एप्लाइआ 30 नभेम्बरसिम सोलिगोन लोगोफोर बेनिफ्राय भेरिफिकेसना जागोन थ' बे जागोन डिसेम्बरसिम जागोन। थ' बेखायनो जों गाइडलाइन्सखौ बेयाव डाउनलड खालामसै। थ' बेनिफ्राय नोंथांमोना गाइडलाइन्सखौ फरायबानो जाबाय गासैबो डिटेल्सआ थायो नालाय अब्लासो क्लियार जायो। दा जोङो डाउनलड खालामबाय गाइडलाइन्सखौ। दा बेयाव सोर मोननाय जायो एबा मा क्लासआ मोननाय जायो नायदो लोगोफोर। बेयाव दङ नै गाइडलाइन्सआ। दा बे स्किमा ओंखारदोंमोन 2014-15आव ओंखारदोंमोन थ' नोंथांमोना मिथिखागौ आरो सोरनो होनाय जायो नायदो नै। दा स्कपआव नाय लोगोफोर गासै 10,000 स्टुडेन्टनो होनाय जायो एबा सेलेक्ट खालामनाय जायो। थ' बेनो जाबाय जायखिजाया नोंथांमोना कलेज फरायनाय बेनिफ्राय आर्निंआ जाबाय 4.5 लाख बोसोरनि नोंथांमोननि आर्जिनाया बेनि बाराबा मोननाय जाया। दानिया बेसेबां क्लासआ मोननाय जायो थ' नोंथांमोना बेयाव नायनांगोन। थ' बेनो जाबाय नै लोगोफोर जायफ्रा 12 पास जाबाय नोंथांमोना कलेजाव एडमिसन लादों अब्लासो बेखौ मोननाय जायो आरो बेनो जाबाय जायखिजाया फार्स्ट इयार लोगोफोर जायखिजाया नोंथांमोना कलेजाव 12 पास जानानै डिग्री खालामदोंबा नैबे स्कलारशिपखौ मोननाय जायो। जायानो जा लोगोफोर नोंथांमोना सिम्पल कर्सआनो जा एबा टेकनिकेलानो जा नोंथांमोना बेखौ होनाय जायो। थ' बेखायनो नाथाय एमाउन्टआ एसे आलादा दङ। जायफ्रा जेनेरेल डिग्री कर्स नोंथांमोना मोननाय जागोन माखासे एमाउन्ट जेरै 5,400 आरो जायफोरा टेकनिकेल लाइननि नोंथांमोना 7,800 मोननाय जायो आरो बेखौ पार मान्थ मोननाय जागोन ना जाया नोंथांमोना नाय गासिबो डिटेल्स दङ। थ' जों दायो नायनोसै पार मान्थ मोनो ना मोना। दाथ' लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय बेयाव गोबां कमेन्ट्स खालामदों पार मान्थ मोना होननानै। दा बे जाबाय नै लोगोफोर UGC निफ्राय फैनाय 10,000 स्टुडेन्ट्सखौ सेलेक्ट खालामनाय जायो जायफ्रा पार्सेन्टआ मोजां नोंथांमोना खाफाल दङबा सेलेक्ट जागोन। बेनो जाबाय माखासे खथाबो थायो ST4नि नोंथांमोना इलिजिबल जायोब्ला मोननाय जायो। गासै नर्थ इस्टनि थाखाय 10,000 होदों आरो स्टुडेन्ट्सफोरखौ बिनि गेजेराव नायदो एमाउन्टआ। थ' एमाउन्टआ जाबाय नै लोगोफोर पार मान्थ नोंथांमोना नुनो मोनदों खायसे बुजियाखैमोन पार मान्थ मोना होननानै। दा बेयाव नायनै 5,400 पार मान्थ मोननाय जायो जायफ्रा जेनेरेल कर्स डिग्री लादों नोंथांमोना मोननाय जायो आरो जायफ्रा टेकनिकेल नोंथांमोना 7,800 पार मान्थ मोननाय जायो। जायफ्रा टेकनिकेल मेडिकेल प्रोफेशनेल नोंथांमोना पेरामेडिकेल कर्सेस लानाय दङब्ला नोंथांमोना 7,800 पार मान्थ मोननाय जायो आरो जायफ्रा जेनेरेल डिग्री नोंथांमोना 12 पास अनलि थ' नोंथांमोना अब्ला 5,400 मोननाय जायो। दा लोगोफोर बे जाबाय अनलि फ्रेश केन्डिडेट लोगोफोर जायफ्रा गोदानै एडमिसन लादों नोंथांमोनाल' मोननाय जायो बे स्किमखौ आरो बेनो जाबाय स्पेशल स्किम इशान उदैया। थ' नोंथांमोना मिथिखागौ बेखौ NSP आव थांनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगौ जायो। दा बेनो लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय क्लियार जाबाय जायफ्रा 12 पास जानानै गोदानै एडमिसन लादों नोंथांमोना मोनगोन आरो जायफ्रा रिनिउवेल खालामनो गोसो दङ नोंथांमोना जेब्ला रिनिउवेल अपसन फैगोन अब्ला मोननो हागौ। नाथाय बे जाबाय फ्रेश केन्डिडेट नोंथांमोना गुबुन स्किमनि बिथिङाव नोंथांमोना रिनिउवेल खालामनानै लानो हायो। दा लोगोफोर बेनो नोंथांमोना बुजिबाय बे जाबाय नर्थ इस्टनि थाखाय फैनाय इशान उदय स्कलारशिप नोंथांमोना इलिजिबल जायोब्ला एप्लाइखौ खालामदो। जायफ्रानो नोंथांमोना इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ लोगोफोर दा डकुमेन्ट्सआ जाबाय बेयाव नांगोन इनकाम सार्टिफिकेट नांथारगोन बेनिफ्राय डमिसाइल सार्टिफिकेट नांगोन नोंथांमोना बेखौ लाथारनांगोन बेनिफ्राय फरायनायनि सार्टिफिकेट नोंथांमोना एडमिसन रिसिप्ट बेफोरखौ आपल'ड खालामनांगौ जायो। थ' बेखौ नोंथांमोना NSP आव थांनानै एप्लाइखौ खालामनांगौ जायो।
दा लोगोफोर बुजिबाय जानांगौ नोंथांमोना गाइडलाइन्सखौ नायनोब्ला डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय अफिसियेल वेबसाइटआव थांनानै बेनो जाबाय माखासे गाइडलाइन्स दङ दा बोसोरारि आरजिनाया बेनो लोगोफोर 4,50,000 बारा जानो मोना बेनि बाराब्ला मोननाय जाया नैबे स्कलारशिपखौ बेनिखायनो इनकाम सार्टिफिकेट नांथारगौ दा बे आसाम अरुणाचल प्रदेश मणिपुर मेघालया मिजोराम नागालेण्ड त्रिपुरानो होनाय जायो थ' नोंथांमोना बेनिफ्राय स्टेटनिफ्राय बिलंस खालामोबा मोननो हायो दा लोगोफोर बुजिबाय जायफ्रा 12 पास जादों गोदानै एडमिसन लादों नोंथांमोना एलिजिबल जागोन एप्लाइखौ खालामबानो जाबाय आरो फारमान नोंथांमोना बेयाव मोनबाय थानो हागोन थ' गोबाङानो सानदों बेखौ फारमान मोना नाथाय बेयाव फारमान मोननाय जायो एभ्रि मान्थ नोंथांमोना बेबायदि मोनगोन जेब्लानोखि कर्सआ जोबगोन अब्ला मोननाय नङा थ' बेयाव दंखायो 5,400 बेनिफ्राय 7,800 फार मान्थ होनाय जायो